खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 3 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन, जेंना गोनां सान। वृष राशि गावनि मोजां मोननाय जिउनि लोगोरिनि सायाव फोथायथिया बांगोन, मोजां मोनलायनायनि दौलेङा गोरासिन जागोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि गावनि अहंकार आखुनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो हागौ, नखरनि आरो देरसिन सुबुंफोरनि बोसोन लायोब्ला गाहाम जागोन, जेंना गोनां सान। कर्कट राशि नखराव माइ माइरं रां रुफा जोबस्रांगोन, गोबां दुखु जारला सहायनांनो हागौ, गुबुननियाव मदद लायोब्ला गाहाम जागोन। सिंह राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन, थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन, देहाखौ लोरबां आरो मेंनाय मोनगोन। कन्या राशि गोग्गो देहा मोनफिननो हागोन, बेराम आजारनिफ्राय उदां जानो हागोन, गोसोआव गोजोन खुसि मोनगोन। तुला राशि नखरनि जेंनाखौ लानानै गोसोआव जिंगा सिगोन, बायदि मैया सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, असान्थि आरो बायदि साननायजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन, जिउआव लानाय थांखिया जाफुंनायाव जोबोद गोजोननाय मोनगोन। धनु राशि गावनि आंगो लोगोफोरजों सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै बाथ्रा बुंनाया गाहाम, हेंथा गोनां सान। मकर राशि हारिनि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयनिबो अनसायनाय आरो मान मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि गावनि रोंगौथिनि गेजेरजों गिदिर बान्था मोननो हागोन, गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिनि सान। मीन राशि जेखि हाबा मावनो लाया मानो मोनसेबो जाफुंनाय नङा, जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन, गोसोआव गोबां दुखु मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।